कॉकरोच स्क्रिप्ट न तुयोई इदानीं जों कायसा हास्तेनि बरम गोनां मोजां सिनि मन्त्रि अफरानि कायसा लेटार जों नुखा ओ लेटारनि बेसिकआव न जों दिनै कयेकटा कक सानानि मुजुबै नरनि बुसकाव फायमाने आबंखा पहिला ओ लेटारनि पहिला लाइटा तामनि सुजाखा जे सीबीएसई बोर्ड नाकि बेंगली स्क्रिप्ट यानी कि बेंगली हरफ बायनो गसिका फेका रोमान हरफ बाय बा गसिया एबा केबा मल्टीपल स्क्रिप्ट बो बरा गसिया किसिनि ताबुक ओ जगह क्वेश्चन फायो जे सिनि हास्तेनि जे हाबां तंनाय बरा कगनो सावि दङ जे बरा डाबल इंजिन सरकार केंद्रीय बो बरा स्टेट बो बरा माने डाबल इंजिन इनके सीबीएसई बो बोर्ड नि अंडर सीबीएसई जे बोर्ड बो हाबांनि अंडर फाय ऑब्वियसली बो सेंट्रल गवर्नमेंट इनके सेंट्रल गवर्नमेंट साबताव जत साइमाना बते तालके सानानि कगिया इनके जे कोकां सानामसो माने ताबुक ताताल कक साबसा सीबीएसई बोर्ड बेसा ना हास्तेनि मानगोनां जिन मन्त्रि अफरा सा बा हास्ते हाबां सा आबो जों इसे स्राय आमनामसो एबा केबा बर ककबरनि कुबि दे हामख्रायनाय आबो जों स्राय के सिनानमसो तामानि हिंके र साइमानना जराबाय बाक्सा किन्तु जत किछु स्लाय जाओ 1G 2G 4G ताबुक जनरेशन 5G को फायका जराबाय बाक्सा जों मूवमेंट खालायनानै ट्राय खालाय दङ इनके बेंगल स्क्रिप्ट नि सिमि कायसे डिमान्ड होय ताबो कायसे रोमान स्क्रिप्ट बो फायका ताबो रोमान स्क्रिप्ट नि डिमान्ड गोबां आबो स्लाय जाय दङ ओ डिमान्ड न वान सुगै बा आबहाय स्लाय जागमानि न परिवर्तन न वान सुगै न किन्तु लाई थांजा याक्षी बदल यानी कि सीपीएम नि लेफ्ट फ्रंट नि गवर्नमेंट कॉलेज ता यूनिवर्सिटी लेवल जरा बांग्ला ते रोमान दुइटा स्क्रिप्ट बायनो पर खायखा न दुइटा स्क्रिप्ट बायनो आंसर खायमानो दुइटा स्क्रिप्ट बायनो क्वेश्चन खायमानो अनेक फाइट खालायो ओ जगह इनके सेंट्रल यूनिवर्सिटी के बो अंडर अब तो तैसा सेंट्रल गवर्नमेंट यानी कि सेंट्रल यूनिवर्सिटी नि सेंट्रल गवर्नमेंट नि अंडर स्टेट यूनिवर्सिटी स्टेट गवर्नमेंट नि याक्षी बदल स्टेट गवर्नमेंट नि चाइतो मोबाय अब खायमानखा इनके आपके सेंट्रल गवर्नमेंट गोसियो ताबुक खे तामनि बाय गोसिया ताबुक तो निनी स्टेट ओबो निनी सेंटर ओबो निनी ताबुक के तामनि बाय गोसिया इनके ताबुक ताताम कक साबसा अब से मेन को कुबि जदि नरक तिप्रासा कॉर्पोरेट सब्जेक्ट नि हामक्राय नायखे तामनि बागै नरक आबुन सराय खाया ते कैसा लेटर मेंशन खायखा जे बांग्ला स्क्रिप्ट बायनो सुइनानि नांनाय हनै लाई थांजा माध्यमिक ते 12 नि एग्जाम कुनु धरने प्रेसाराइज खाय जाक जखो हनै बो साखा किंतु अब बुसुगाते कुबुइ अब जतो सियो सराय खेनो ओमपी हाई स्कूल बरकाथामनि तिप्रासा एकेडमी इंग्लिश मीडियम स्कूल जे जागा पूरी भाबे प्रेसाराइज खायखा जे कासे इंग्लिश मीडियम नि स्टूडेंट बो सरायनि सिमिसे एबीसीडी रोमान बाय परीक्षा माने एग्जाम हला आसु खेनो बनो सादावा के रोमान बाय मास हुया के बो बाहे के एग्जाम रोना कबो फेल आउनानि बागै नाय जों बाय कांटेक्ट खायखा जों पुइला एसपे टीसी आपनो थाङै ट्राइबल तामहिदानि बोर्ड हाई सेकेंडरी एजुकेशन बोर्ड तो थाङै जों डेपुटेशन लिखा एसपे बे टीसी जों आबनि गुर निंदा जानखा प्रोटेस्ट खायखा प्रेस बिबृति लिखा आबो किसिनि हास्तेनि मंत्री अफरा के आबो कि नुजादा अब कि वो बियांग मुक्तरी दी थांगी तो ना कि वो सामु खलायो हास्तेनि मंत्री अफरा वो हयतो बिनि न्यूज पेपर रो परिनानि जरा करिना फिका अब तो सिनानि उचित बिनि हेडमास्टर ओमपीनि अब स्क्रिप्ट रो तो बुसु गुनो प्रेसाराइज खागा पाइखाबो बिनि लांमा जखामनि जों खोनाखा ताबो तो बेलायनो दुर्भाग्यजनक विषय जे जिनि टीएससी नि एकदम कयमो अंखा जे लेटार जे सुजाक तंगमनि जे कुबि नो जे नों कॉर्पोरेट हामक्राय नायखे नों तामनि बागै आबो खायनिया जिनि जे लेटार सुजाक तंगने ओ लेटार नि क्लियर फाइ खायदि जे नों जे पहिला पॉइंट नों सामने सीबीएसई गोसिया सेकंड पॉइंट नों जेटा सामने जे आबहाय कोनो घटना अमियख आबो बुसु जराते कुबि आबो क्लियरिफिकेशन खायदि जिनि टीएससी नि आबो डिमांड तंगना कारण जिनि टीएससी अलवेज नो रं सोलोंनाय रंनि जुंजालनि बागै जों तंगो बरंनि जराबो तंगो जेटा जिनि सोलोंनाय रंनि जाते प्रॉब्लेम अंजातै जिनि जों बार नो डिमांड खाय दङ जे मल्टीपल स्क्रिप्ट खायदि नांखे नों आसुनो रोमान साजक याखंके बांग्लाबो तंगि रोमानबो तंगि तामनिके आतिके बांग्ला मीडियम निबो प्रॉब्लेम अंगला कारण जतनि साय गरि बिखरा खांग्रा अंका सिनि तिप्रासा लंगतरा बेली हा गंडा छरा है आबाय गोबां पोर एरियानि सिनि बिलं खायो ओ जागाराव ताबो इंग्लिश मीडियम सयो ख बरनि थारे बर बांग्ला बायनो परिफाय बरंबो जाते कॉर्पोरेट सब्जेक्ट नो स्कूल कॉलेज फायै जाते मिस ताउन्थ और इंग्लिश मीडियम नि सिनि जरा बैकग्राउंड बिलं खायना बरंबो जाते कॉर्पोरेट सब्जेक्ट नो परिनानि मिस ताउन्थ जाते जत सिनि कॉर्पोरेट सब्जेक्ट सिनि आमानि को आबनो परिनानि अंथ आबनि सुजुग जाते अंथ आबनि जाते सेफ्टी अंथ आबनि बागै जों सिनि टीएससी निबो कयमन तंनाय ओर जे लेटार जे कक सामानि ओ कक बुसु जराते कुबुइ आबनो नगिसा क्लियरिफिकेशन खालामनानै अंथ